आरो मोनसे गामिया अरजोंनो खामजोबदों बेनि बेलायाव मा एडभाइस होनो सानो फादारा बे गासैबो इसोरनि महिमा मार जेखौ इसोरा बुंलांखादोंखा बे बुंलांनायखौ लिरनानै गालांदों बिदि जागोन आरो बेखौनो जों रोखायैनो नुनो मोनखादों नायदो इसोरनियावहाय मा जाया गासैबो सोमोनांथाव बे गासैबो इसोरनि बोर इसोरनि महिमा दिनै बे बाथासिफोर पारिसखौहाय जों नुनो मोन्दों बिराद जौगानाय आरो रंजानायखौ जों नुनो मोन्दों आरो बे गासैबो इसोरनि बोरजोंसो आरो बे 17 बोसोरनि सिगां नायदो माबायदिमोन अबस्थाया आरो दिनै नायदो बेसेबां लोब मानसिफ्रा बेसेबां रंजानाय आरो गोजोननाय आंनि जिउआवहाय बे गासैबो इसोरनि महिमा इसोरनि बोर बेनिखायनो इसोरा जोंखौ खावलायदों बिनियाव फोथायनानैहाय जिउ खांनो थाखाय आंबो सानाखैमोन बहाय बाथासिफोरावहाय पारिस जागोन होननानै जेब्ला आं दिखासुलियावहाय दंमोन बे समावहाय एसिस्टेन्ट हिसाबैहाय बे गासैबो जायगाया हाग्राबारि गोजाजोबसोमोन ओमफ्राय बे गामिनि ओनसोलफ्रा बिराद थांलाय फैलाय दिगदार जानानैहाय मा खालायगोन मा थागोन बिसोरो सानसे समाव सानलायबाय बिसोरो बाथासिफोरावहाय पारिस सोलिनो थाखाय अब्ला बे समावहाय बिसोरो खावलायहैबाय बाथासिफोर पारिसआवहाय माबायावहाय दिखाजुलियावहाय ओमफ्राय बेवहाय खावलायनानैहाय जायगाखौ थिग खालायनानैहाय एरियाखौ नायनानैहाय दिनै बे जायगाखौ थिग खालायनायजों लोगोसे बे बाथासिफोर पारिसखौ जों मोननो हादों बे गिबियावनो बे बाथासिफोर पारिसआवहाय जेब्ला जों दिखाजुलियावहाय दंमोन माथियास फादारनि आखायावहाय जों बे बाथासिफोर पारिसखौहाय जागायजेननायनिफ्राय जों हगारनानै गालांदों फादार माथियासआनो पायनियार बायदि बे बाथासिफोर पारिसनि थाखाय आरो बेनि उनावहाय रेभारेन्ड फादार नाथानेल धानवारा फैनानैहाय बियो मास मोनथामसो बायदि माने पारिसखौहाय सालायफैदोंमोन आरो बिनि उनावहाय आङो नैबे थामथियावहाय पारिस प्रिस्ट हिसाबैहाय आं बे बाथासिफोरावहाय नुजाथिफैनो हाबाय आं